गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय आं मोनसे बारा देहाफ्राबो थिग नङा, ओमफ्राय सिन्ताधारा साननाय हनायफ्राबो बारा मोजां नङा, ओमफ्राय एसे बेलेग टेनसनाव दङ। थेवबो हारिनि बाथ्रा फंसे फंनै जा एसे एनै हायो, जाखिनि एसे गोसोनि बोलोखौ लानानै बेखिनिखौ लानानै एसेब्लाबो बुंनो नागिरदों। दिनैहाय जोंनि नैबे मोनसे फांसन खुंनो नागिरदों। बावहाय दिनै गोबाङानो सहाय खालामदों। गोबाङानो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन गुबुन मानसिफ्राबो, सोरबाया रन्जन दैमारि सारखौ बिनि खाथिरावहाय 100 थाखाब्लाबो 50 थाखाब्लाबो गासैबो गावनि नांगौखौ दोनथ'नानैब्लाबो हरनायखौ नुनो मोनदों। थ' आं दिनैहाय बिनि थाखायनो बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स बावहरो। आरोबाव आंनि चेनेल नायगिरि बिथांमोनाबो गोबाङानो एकाउन्टावहाय आं एसे गोबाव जाबाय बे भिडिअ खालामनाया, हरदोंमोन, एकाउन्टाव सोनानै हरदों गोबाङानो। दा बिथांमोननिसिमबो रोजा रोजा थेंक्स बावहरो। आरोबाव मैया गुवाहाटीनिफ्राय बि राजा आरो देरहासार इस्लारि, एनिथिं एमजे, ओमफ्राय आरो दिलीप बसुमतारी, ओमफ्राय आरो गुबुन गुबुन जोंनि इउनाइटेड फ्रन्टनि सोद्रोमाफोर फैदों ओजों गुवाहाटीनिफ्राय। बिथांमोना फैनानै बिटिसिआव जा एसे एनै जायफोर सिना जाना बिथांमोननावहाय फैनानै एसे एनै अनसुंथाइ बिनायखौ लाना थांनो। नैबे 30 थारिखआव जोंनि जायफ्रा एक्स एनडिपिफोर जेलाव थानायफोर बिथांमोना मोनसे बैसागु फोरबो खुंनो नागिरदों। बावहाय गासैखौबो हाजोबा, ओमफ्राय जायफ्रा इन्टेलेक्सुवेलनि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो थाङोब्ला थांनो हागोन। जों गासैनोबो हरजोबनो हाया आरो लाइजामफोरखौबो इसु खालामनो हायाखै। इसु खालामबा मोजां जायोमोन, हानाय नंला, टाइम सर्ट। जाखिनि हायो 10-15 जन 20-25 जनब्लाबो बिदिजोंनो खुंनायखौ लागोन। थ' आङो साननैसोनि उनाव थांगासिनो दं, गुवाहाटी सहैगासिनो दङ। थ' बाथ्राया जेखियानो जादोला, दिनैहाय बोसोरथाम कमप्लिट जानोसै, जोबसिगोन, बारा गोबाव गैला। बे बोसोरथाम कमप्लिट जानायावबो जोंनि सासेबो मा नुनो मोनदों, सासेबो जेलनिफ्राय उदां जानायखौ जों नुनो मोनाखै। बेफोरो दिनै मानि थाखाय उदां जानो मोनाखै? दिनै बिथांमोन प्रमद मोनखौ दिनै प्रमदमोनखौ बुङोब्ला बा गबिन्दमोनखौ बुङोब्ला, राकेश ब्रह्ममोनखौ बुङोब्ला, दिनै इउपिपिएलखौ जुदि बुङोब्ला, बावहाय बे बुजि मोनि खुदियाफ्रा मा होननानै बुंगोन, बायदि रोखोमनि खोथा बुंगोन, बुजिया सोमजियानो। दिनै एनडिएफबिनियासो दिनैहाय मोनसे गोजोन गोरोबथाखौ लाबोदों होनना बुंजायो। दिनै बे गोजोन गोरोबथायावहाय सोरबाया प्रमद बर'आ दिनै बिथिखौ मावनो होननानै खोथा होदोंमोन। जि खोथा होनाय रायजोफोरनि सिगाङाव बेफोरखौ मावफुंनो हायो बा मावजोबनो हाया जों मानिगौ। जाखिनि खोथा होनाय बावहाय 10% जुदि मावोमोनबाबो जों गोजोननायखौ एसेब्लाबो फोरमायगौमोन। खारन जोङो दिनैनि दिनाव जोंनि एक्स एनडिपिफ्रा गोबां फन फैयो आंनावहाय, केसनि खोथाखौनो लानानै, बिसेस रासिन केसनि खोथाखौनो लानानै बुंफैयो। आरो थांनो थाखाय बिथांमोनहा आखाइयाव फैसा गैया जानानै थायो। दिनै बेफोरखौ बिनो थाङोब्ला बेसेबां असनमान खालामनानै हरो, बेसेबां असनमान खालामनानै बुंना दोनहरो जोंनि बे बर'नि दैदेनगिरिफ्रा। दिनै गुबुन हादोरफोरनिखौ नायोब्ला जायफ्रा हारिनि थाखाय नांदों होननानै बुंबा बिथांमोनखौ सेलुट सनमान होयो। नाथाय जोंनि गथ'फोरखौ दिनै एनडिएफबिखौ दाहो, जों एनडिएफबिखौ होजानो लुबैयाखै, नाथाय बर' रायजो राजाखौ होजानो लुबैदों। बर' रायजो राजानो जाखिनि खोथा होनायमोन बेखौ 20%सो जुदि मावोब्लाबो जों एनडिएफबिफ्रा एसेब्लाबो गोजोननायखौ मोनगौमोन। नाथाय बेफोरबायदिखौबो मावनायखौ नुनो मोनाखै। जों पलिटिसियानफ्रा दिनै गावजों गाव खुद्रिलायबाय थानायखौसो नुनो मोनदों। बे खुद्रिलायबाय थानाया मानि थाखाय? गावनि पावार गाद्दि बेफोरखौ लानानैसो। लाब गैया बेफोरखौ जोङो बुंलायबाय थानानै बा खुद्रिलायबाय थानानै जों लाब गैया। दिनै प्रमद बर'आ दिनै पावाराव दङ बा बिथांनि आखायावनो दङ क्षमताया, ओंखायनो जोङो दिनै बिथांखौ सोंखारिनो गोनां जागोन, बुंनो गोनां जागोन। जायहा दिनै पावाराव थागोन जों बेखौबो बुंनो गोनां जागोन। बै समाव जों मोनाखैमोन बेफोरबायदि समखौ। जों बै समावहाय मोनसे एनडिएफबिनि रुल आर्मि फरमेसन
बेखौ जों मेनटेन खालामनो गोनां जायोमोन बिनि थाखाय जोङो बै समाव जों बेफोरबायदि सोंखारिनो बा सोरखौबा हाग्रामायाखौबो जों बुंनो हायाखैमोन नाथाय दा जोङो मोनसे डिसबेन्ड जानाय लगे लगेनो आफादा डिसबेन्ड जानाय लगे लगेनो दिनैहाय रावखौबो आर्मि फरमेसनाबो डिसबेन्ड जालांबाय बावहाय इन्डियाननि NDFBनि आफादनि रुल नियम खान्थिखौ रावबो मानिलायनानै सोलिलाया आनखि NDFBनि दैदेनगिरिफ्राबो सोलिनो हाया सासे सानैयासो मानिदों 100आव सासे सानैया मानिदों दिनैसिमबो थ' लोगोफोरा आं दिनै भिडिअखौ बेखिनिखौनोल' लाबोदोंमोन थेवबो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय जय बर' हारिनि